सा दखरा क'क्राझार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै बड'फा गेजेरथियारि सोलायनाय जे मावथांखि बे मावथांखिखौ बिथा खालामनानै 13 बोसोर बैसोसिम हौवासाफोरनि जे जोलुर बादायलायनायखौ दिनै गावसिनि खुंनो गोनां बे हाबाफारिखौहाय दिनै हल्थुगाव खोरोमदाव क्लाब आरो लाइब्रेरियाव बे बिथांमोननि आवदायाव थानाय नैबे गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै जोबथा फाइनाल गेमखौ दिनै खुंफुंदों आरो जोंबो दिनै बेवहाय बाहागो लानानै जोबोरैनो गोजोननाय मोनदों। खारन दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि जोंनि उन्दै उन्दै फरायसाफोरखौ थांखिनानै जे फुटबल बिथिंबो जोङो बोरै जोंनि फरायसाफोरखौ बोरै जौगाहोनो हायो थिग नैबे थांखिखौ लानानैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गोलाव समनिफ्राय बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों आरो दिनै दखरा आरो जिल्ला बे हाबाफारिखौ खुंफुंनानै ओरैनो जिरायनानैबो थायाखै। दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा FC मुंनि क्लाब खुलिनानै दिनै आइ लिगआवबो गेलेनो हानाय बायदि दिनै बे खाबुखौ जोङो मोनदों आरो जोङो नोजोर होदों जोंनि जे उन्दै उन्दै फरायसाफोर दिनै गेलेनाय बिथिं जेरैबायदि जौगादों आरो आङो सानो भबिष्यतआव बर' हारिया फुटबलनि गेजेरजोंबो जोङो बुहुमाव सिनायथि मोनगोन गनायजागोन बर' हारि दङ आरो बे हारिया फुटबलनि गेजेरजोंबो जेरैबायदि जौगाबाय आरो जोङो दिनै जों बयबो थांनानै थानाय जोंनि माहारियारि आफादफोर दिनै जायफोर दिनै सहाय खालामनो हायो जोंनि उन्दै गथ'फोरखौ गेलेनाय बिथिं जे सहाय खालामनो हायो बै बिथांमोनखौ जोङो सहाय खालामजानो खारन दिनै उन्दै उन्दै गेलेग्रा फरायसाफ्रा जेरैबायदि गेलेदों दिनै नोंथांमोनहा बे फोथाराव फैनानै निस्सय नुबाय नाथाय ओरैबायदि न'खरबो दङ बै न'खरफोरा बिथांमोननो गाननो थाखाय फुटबलाव जिखिनि ड्रेस पातिफोर नांगौ बुटनिफ्राय जगायनानै बेबायदि मेटेरियेल्सफोरखौबो जगार खालामनानै होनो हायो न'खर जोंनि बर'फोरनि गेजेराव दिनैबो दं। दा बेखायनो जायफोर दिनै सहाय खालामनो हानाय जाय बिथांमोनहा दिनै बिथांमोननो गेलेगिरिफोरनो बे मेटेरियेल्सफोरखौ जगार खालामनानै होनांगौ मदद खालामनांगौ। क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै बे बाथ्राफोरखौ जोङो सावरायबोबाय थादों। बेनिखायनो दिनै दखरा आफादफोरखौ दिनै जोङो खावलायदों जे आन्दार-13 फुटबल टुर्नामेन्टखौ दिनै खुंफुंनांगौ बे बाथ्राखौ जों खावलायदों आरो गासै क'क्राझार जिल्लायाव 21टा दखरा दङ दिनै बे दखराफ्रा आन्दार-13 फुटबल टुर्नामेन्टखौ फ्राय खुंबायानो आरो बे खुंखांनाय लोगो लोगो जोङो जिल्ला हिसाबै खुंनांगौ हिसाबै जों मैया परबजरा साब डिभिजननि गेजेराव जोङो थिपखाय परबजरा आन्सलिक एबसु आरो काजिगाव आन्सलिक एबसु मंगलाजरा बासबारिनि हेफाजाबजों जोङो मैया क'क्राझार जिल्ला एबसुआ आन्दार-13 फुटबल टुर्नामेन्टखौ जोङो जागायबाय। जिल्ला हिसाबै जोङो मोनथाम बे खेलाखौ जों खुंफुंगोन। परबजरायाव जों मैया खुंबाय। जोङो 15 तारिखआव हिसाबै जोङो गसाइगाव आरो क'क्राझार साब डिभिजनाव जोङो आन्सलिक बेखौ जोङो फैगौ 19 तारिखनिफ्राय जों खुंफुंनो थि खालामबाय। दा बेखायनो जोङो बयखौबो खावलायगोन दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बोरै हायो जोंनि लाइमोनफोरखौ जौगाहोनांगौनि थाखाय बायदि बायदि बिथिंजों हाबाफारि जेरै लाबोदों सोलोंथाइ बिथिं आरो दिनै फुटबलखौ जौगाहोनांगौ हाबाफारि खुंबाय दं। दा बेखायनो जों बयखौबो खावलायगोन जोङो
लाइमोनफोरखौ जौगाहोनो थाखाय जों दिनै जों लाइमोनफोर जि बाथ्राखौ दिनै जोंनि लाइमोनफोरा गोबां जोङो जिउआव दिनै गोबां लाइमोनफोरा ड्राग्स सोबनानैबो गाज्रि निसा लानानैबो गोबां बेबायदिनो जोंनि समाजनि लाइमोनफोरनि जे सिमां बै सिमां बे गोबां दा बेखायनो जोङो दिनै बोथोरनि बन्द'नि समाव फुटबल गेलेनाय फारसे जोङो नोजोर बोनानै नैबे गेवलां फोथाराव जोंनि फरायसाफोरखौ लाबोनानै जाहाथे गेलेनाय बिथिं जौगाहोनायजों लोगोसे फरायनायजों लोगोसे गावखौ जाहाथे सासे फुटबलार हिसाबै जों गायसननो हायो गाव गायसननानै बे थांखिफोरखौ लानानै जोङो सिङाव बेखौ मावफुंबाय थादों। बेखायनो लाइमोनफोरखौ जोङो खावलायगोन आननेसासारि गाज्रि निसा लानानै जोङो रावबो जाहाथे रावनिबो जिबना नस्थ' जाया आरो जों बयखौबो खावलायगोन दा गोबां जोंनि लाइमोनफ्रा दिनै राजा लामा गेजेर गेजेर फरायसालि गेजेर गेजेर बेबायदिनो खाथि खालायाव फरायसालिफोर दङ बे फरायसालियाव थांनाय समाव गोबां जोंनि लाइमोनफ्रा जिउ खहा जादों। बेखायनो जोङो फरायसालियाव थांनाय समाव लामाजों थांनाय समाव लामाखौबो जाहाथे मोजाङै नायनानै थांलाय फैलाय खालामो जों बेखौ क'क्राझार जिल्लायाव हिसाबै जों बेखौ खावलायदों। स्कुलाव थांनाय समाव जाहाथे रावनिबो जिबना नस्थ' जाया लामायाव गारि सालायनाय गोबां थांलाय फैलाय बेबायदि सोलियो आरो गारि जायफोर सालायो बिथांमोनखौबो जाहाथे लामाखौ मोजाङै नायनानै सालायो बेखौ खावलायदों। खारन रावनिबो जिउआ जाहाथे गारिनि जाब्रबथायनि गेजेरजों जिउ खहा जाया। दा बेखायनो नोजोर बोनानै जोङो बयखौबो सांग्रां जानो थाखाय जोङो खावलायदों बयनिबो जिउआव जाफुंसार जाथों बेखौनो आङो इसोरनि खाथियाव फिन आर'ज गाबबावनानै बयनिबो जिउआव जाफुंसार जाथों आं बेखौ खावलायदों। गोजोन्थों। बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बे हाबाफारिनि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय आरो 15 बोसोर सिंनि हिन्जावसा गथ'फोरनि जे जोलुर बादायलायनाय बेखौ सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाहाय नैबे फुलथुगाव थिनालिनि खोरोमदाव क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथारावहाय सानथामनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जादों। बेयो फैयै फैयै दिनै जोबथा हाबाफारि 11 अक्ट'निफ्राय जागायनानै दिनै जोबथा फाइनाल मेट्स आरो बे जोबथा बादायलायनायखौ गेलेनो हादों बा गेलेगासिनो दङ। बालाजान थिनालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कारिगाव दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफाद मोननै टीमनि गेजेराव बे जोबथा बादायलायनाया जागासिनो दङ। बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि माने थाखानाय बा रेडिमेड मोनसे हाबाफारि आरो बे हाबाफारिनि गेजेरजों दिनै 13 बोसोर बैसो सिंनि हौवासा आरो 15 बोसोर बैसो सिंनि हिन्जावसाफोरनि जे बादायलायनायखौ जों दख'रा आफादा खुंफुंगासिनो आरो बेनि माखासे थांखिफोर थाबाय। दा बेबायदि हिसाबै बिनि गुबै थांखिया बेनो जोंनि जे बर' माहारिनि जे उन्दै उन्दै गथ'साफोरखौहाय जोङो गेलेनाय बिथिङाव मारै आखा फाखा खालामनो हायो आरो जों हारि हिसाबै जौगानांगौब्ला जों फारफ्रोमबो बिथिङाव जोङो आखा फाखा जानांगोन। बेनि थाखायनो जोंनि गुबै थांखिया बेनो जोंनि जे गामि ओनसोलनि फंबाय बिनानावमोनखौ जों बिथांमोननि टेलेन्टखौ जों बोरै आइडेन्टिफाइ खालामनो हायो आरो बिथांमोनखौ बोरै गोजौ फारसे लांनो हायो बिथांमोननो मोनसे गेलेनायनि प्लेटफर्म होनो हायो। बे उद्देश्यजों जोङो दिनैनि खेलाखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै जोङो खुंफुंनाय जादों आरो बेबायदि हिसाबै जोङो बिनि गेजेरजों जोङो साफ्रोमबो जोङो गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो दिनै जायफ्रा गावनि टेलेन्टखौ देखायनो हाबाय रोंगौथि गोनां बा मोजां गेलेबाय जों बिथांमोनखौ सेलेक्ट खालामनानै जिल्ला आफादाव लांनाय जागोन आरो जिल्ला आफादाबो बिदिनो सेलेक्सन खालामनानै मिरुसिम लांनाय जागोन आरो बेबायदियैनो जोङो दिनैनि गेजेराव जोङो
जायफ्रा जिल्लायाव गेलेहैगोन बिथांमोनखौबो सेलेक्सन खालामनाय जादों आरो बेबायदि हिसाबै जों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि गामि ओनसोलाव थानाय जोंनि क्लाबफोरखौबो जोङो खावलायहरनो बा मोनसे मेसेज हिसाबै जोङो फोरमायहरनो सानो आरो खारन जोङो दिनैनि तारिखाव दखर आफाद हिसाबै जे आन्डार 13 खुंनानै जोङो मोनसे ओरैबायदि मोनसे एक्सपिरियेन्स मोनदों जोंनि गथ'फ्राबो दि ओरैबायदि मोनसे मोजां गेलेनायाव ओरैबायदि माने आखा फाखा गेलेगिरि जोंनि गथ'फ्राबो बेखौ जोङो नुनो मोनदों आरो जों बेनि गेजेरजों जोङो गामिफ्राव जोंनि फुटबल गेलेनाय उन्दै उन्दैफोरनि फुटबल गेलेनायखौबो जोङो बांसिननिफ्राय बांसिन जोङो गेलेनायखौ जोङो नुनो हादों दा बेनि थाखायनो जोङो क्लाबफोरखौबो खावलायहरदों जाहाथे जोंनि दरफ्रोमबो गामिनि क्लाबफ्राबो जे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्टखौ खुंफुंनानै जोंनि लाइमोनफोरखौ जाहाथे गेलेनायाव मोजां मोनसे स्कप होयो जों बेखौ क्लाबफोरखौबो खावलायहरदों आरो जोङो खावलायदों क्लाबफोरखौ जाहाथे जोङो गामियाव जाहाथे जोङो बेदरनि हांसो दाउ बोरमानि खेलाखौ होआ बे खेलानि गेजेरजों जोंहा गोबां माने जोङो नेगेटिभ जों बेखौबो मोननो हायो दिनैनि तारिखावहाय जों बेखौ नुनो मोनदों माने क्लाबफोरनि गेजेराव दिनै बेदरनि खेला हांसो दाउ बोरमानि खेला जे होनानैहाय बेखौ देरहानानै मोनबोखांनायनि उनाव जेब्ला बेदर जानाय माबा मोनसे जानायनि बेयाव मोनसे हाबाफारिफोर जायो बे समावहाय माने जायफोरखौ फेग्रा मुवा बाहायनाय बेफोरखौबो जोङो नुनो मोनो दा बिनि थाखायनो जों क्लाबफोरखौ नैबे दिनै खेलानि गेजेरजों जोङो मेसेज हरनो लुबैयो जे बेबायदि बेदरनि खेलाखौ होआ आरो जों नैबे मोनसे थासारिखौबो जोङो क्लाबफोरखौ किसुमान गासिबो नङा किसुमान क्लाबफोरखौ जोङो नुदों जास्ट माने मोनसे खेलानि खेला खुंनायजों लोगोसे माने साइडआवहाय थास खेला होनाय दा बेफोर जोंनि समाजनि थाखाय मोजां मोनसे थांखि नङा आरो बे जोंनि मोनसे मोजां साइन नङा बेजों जोङो जोंनि लाइमोनफोरखौ जोङो मालाबाबो जे मोजां फारसे बा मोजां मोनसे गेलेनाय बिथिङाव जौगाहोनो हानाय जों मोनसे परिबेसखौ नुनो हाया दा बिनि थाखायनो जोंनि क्लाबफ्रा जेखिनि बेबायदि सोरबाया खालामदोंब्ला जे खेलाजों लोगोसे साइडआव थास खेला होनाय बायदि बायदि खालामदोंब्ला जोंनि क्लाबफ्रा बेखौ बन्द' खालामनांगौ बेखिनिखौ जोङो दिनैनि बे खेलानि गेजेरजों जोङो मोनफ्रोमबो क्लाबफोरखौ जोङो बेखिनि मेसेजखौ हरनाय जाबाय दिनैनि बे खेलाखौहाय जोंनि क'क्राझार जिल्ला दिनै जे फाइनेल मेट्स बेखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि केपेस दैमारि बिथाङाहाय गावनि जे बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों दिनैनि बे फाइनाल बा जोबथा बादायलायनाय जे हाबाफारि बेखौ बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों बेखेवनानै होदों आरो बेवहाय देबोरगाव गुदि बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव गाहाय नेहाथारि सार सोमखोर बसुमतारी बिथाङा दिनैनि बे खेलाखौ किक अफ खालामनानै बिथाङा खेलाखौ जागायनाय जायो बेखिनि बेवहाय जोङो दखरानि सिङाव जोंहा मोन 7 दालाइसा आफादफोर दं आरो मोन 7 दालाइसा आफादनि गेलेगिरि बिथांमोनहा बेयाव बाहागो लादों